खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 16 आरो 17 डिसेम्बराव बेंक इउनियना स्ट्राइक फोसावदों इउनाइटेड फराम अफ बेंक इउनियन्सनि दैदेननायाव गासै भारतआव बेंकफोरा साननै 16 आरो 17 डिसेम्बराव स्ट्राइक फोसावदों पार्लियामेन्टआव जाबाय थानाय गोजां बोथोरनि जथुम्मायाव मिरु सोरखारा बेंकिं लस एमेन्डमेन्ट बिल 2021 खौ थिसननो थांखि लादों बे बिलनि गेजेरजों मोननै पाब्लिक सेक्टर बेंक आरो मोनसे जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिखौ प्राइभेटाइज खालामनो थांखि लादों इउनियन कन्वीनर नरेश गौर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला पाब्लिक सेक्टर बेंक आरो जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिया पाब्लिकनि रांजों डिल खालामो गंनै पाब्लिक सेक्टर बेंक आरो गंसे जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिखौ सोरखारि नङै खालामनानै बेनि रांफोरखौ सोरखारि नङै सुबुंनि आखायाव गथायनो नागिरदों मिरु सोरखारनि बे थांखिखौ बोखारनानै लाफिनाबा अल इन्डिया बेंक अफिसार्स कनफेडारेशनाबो गोख्रों राहा लागोन होननानै फोरमायथिदों फारसेथिं जिब जुनारनि गाग्लोबनाया बांनायनिफ्राय बांदों गोबां सुबुङा जिब जुनारनि गाग्लोबनायजों बे बोसोराव जिउ खोमानो गोनां जादों बेनिख्रुइबो गाज्रिसिन जाथायाव 2 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'नि जिउ खहा जादों मैदेर होनो थाखाय हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों 2 बोसोरनि आरबि दैमारि बिथाङा अबथिरा जिउ खोमानो गोनां जादों बक'नि बान्दापारा सेकादारियाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बक'नि बान्दापारा कुकुरमारा आरो सेकादारियाव थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो 28सो मैदेरनि फालोआ फैनानै आबाद फोथारनि आबादफोरखौ जाफैगासिनो दंमोन जाथायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाना मैदेरखौ होनो थाखाय फैदोंमोन जायखौ गोबां रायजो राजाफ्रा नायनो थुबुर जाफैदोंमोन गुबुनफोर बायदियैनो बिमा मालबिका दैमारियाबो गावनि 2 बोसोरनि उन्दै फिसाजोखौ लानानै मैदेर होनायखौ नायनो थाखाय फैदोंमोन बेयावनो हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों बिथांमोननाव गुलि नांदों उनाव सानैखौबो फाहामथायनि थाखाय बक' देहा फाहामसालियाव थिसननाया जादोंमोन नाथाय 2 बोसोरनि आरबि दैमारि बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों गुबुन फारसेथिं गोदोनायाव गुलि नांजानाय बिमा मालबिका दैमारिया दा फाहामथाय लागासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों क'क्राझारनि 1 नं थिथागुरियाव सेल्वेशन फाउन्डेशन एनजिअनि बानजायनायाव रिहेब सेन्टार बेखेवदों बेयाव ड्राग्सजों नाख्रेबजानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय दोननाय जायो सेल्वेशन फाउन्डेशन एनजिअनि डाइरेक्टर रन्जिता मुसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्सजों नाख्रेबजानाय गान्जाजों नाख्रेबजानाय जौजों नाख्रेबजानाय एबा जायखिजाया फेग्रा मुवा जानायनि गाज्रि हुदा जानायफोरखौ बे रिहेब सेन्टाराव लाखिनाय जायो आरो गाज्रि हुदानिफ्राय बारग'नायनि राहा खालामनाय जायो फोरमायथिबावनाय बायदिब्ला गाज्रि हुदायाव गोग्लैनायफोरखौ काउन्सिलिं खालामनाय जायो लोगोसे साइकेट्रिक डक्टरबो दंखायो गाज्रि हुदायाव गोग्लैनायखौ रैखा खालामनो थाखाय सेल्वेशन फाउन्डेशन एनजिअआव दा 6 दङ बेनि सिगां 2आ मोजां जानानै थांबाय आरो गावसोरनि सिगांनि गोरोन्थिखौ सानखांफिननो हानाय जाबाय होननानैबो फोरमायथियो बिथांजोआ लोगोसे बिथांजोआ फोरमायथिबावदों दि दा बे समाव हौवासाफोरनि थाखायल' बेखौ बेखेवनाय जादों उननि समाव आइजोफोरनि थाखायबो बेखेवनानै होनाय जागोन फैगौ 13 डिसेम्बराव BTRआव साखा बन्द फोसावदों BTRनि सोरखारि नङै फोरोंगिरि गौथुमा अल BTR नन प्रभिन्सियेलिस्ट LP UP टिचार्स एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों बेयाव बाहागो लादों मिरु आफादगिरि उमेश चन्द्र मण्डल सेक्रेटारि गणकान्त ब्रह्म आरो माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन BTR गोरोबथानि 6.3 दफाखौ थाबैनो मावफुंनानै होआब्ला सोरखारि नङै फोरोंगिरि गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारलांगोन होननाय बायदियैनो बिथांमोनहा 13 डिसेम्बराव गासै BTRआव साखा बन्द फोसावदों लोगोसे गासै अफिस आरो आदालतफोरखौबो बन्द फोसावदों आरो 15 डिसेम्बराव चिरां जिल्ला DC अफिस मोखाङाव राजा लामा जथेगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोना बेनि अनगायैबो 17 डिसेम्बर आरो 20 डिसेम्बरनि गेजेराव BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव उखैहाब सोमावसारगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि BTR गोरोबथानि 6.3 दफाखौ लानानै थांनाय 25 नभेम्बराव BTC सेक्रेटारियेट अफिसनि मोखाङाव BTRनि सोरखारि नङै फोरोंगिरि गौथुमा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बेयाव BTR सोरखारनि जानानै MLA लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाथिफैदोंमोन आरो मेम'रेन्डामखौ आजावदोंमोन लोगोसे प्रमद बर'नि जानानै रादाय होदोंमोन दि फैगौ डिसेम्बर दाननि 7 साननि गेजेरावनो बेनि सायाव सावरायनाया जागोन होननानै नाथाय 10 डिसेम्बर बारलांबाय दासिमबो प्रमद बर'आ सावरायनो लिंहराखै बेनि थाखाय फोरोंगिरि गौथुमा बे थांखिखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों
आरो बेखौ जाफुंसार होनो थाखाय सोरखारि नङै गासैबो फोरोंगिरिफोरखौ मदद होनो थाखायनो खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे सोरखारा खोथा होनायखौ लाखिनो हायाखै होननानै फोरमायथियो। सासे रायजो राजानि दैदेनगिरि जानानै सोमावसारनायाव नुजाथिफैनानै खोथा होलांनानैबो बेखौ फालिनो हायिया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लरेन्स इस्लारि बिथाङा खोथा होलांनाय बायदियैनो फोरोंगिरि गौथुमा नेनानै थाबाय थादोंमोन होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो लरेन्स इस्लारि बिथाङा फकिराग्रामाव फैनायाव बिथांखौ लोगो हमनो थांदोंमोन, नाथाय बिथाङा मोनायाव फन हरनो खावलायदों। जेब्ला बिथांनो मोनायाव फन हरो अब्ला बिथांनि मबाइला सुइच अफमोन। बेनि उनाव अन खालामदोंमोनब्लाबो कल रिसिभ खालामाखै होननानै फोरमायथियो। लोगोसे इउपिपिएल सरकारखौ नंखाय सरकार सानाखैमोन। प्रमद बर' बिथांखौ मोनसे फरायसा आफादनिफ्राय फैनाय गोदान दैदेनगिरि होननानै रायजो राजाफ्रा मानिनानै लादोंमोन आरो बिथाङानो 6.3 दफाखौ साइन होनानै लाबोदोंमोन आरो सोरखारि नङै फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनायनि रादाय होदोंमोन, जायनि थाखाय गासैबो सोरखारि नङै फोरोंगिरिफोरा प्रमद बर' बिथांखौ मदद होदोंमोन। नाथाय सोरखार दानाया 1 बोसोर जानायनि लामायाव थांबाय, थेवबो बे खामानिखौ प्रमद बर' बिथाङा दासिमबो मावनानै होआखै होननानै बुंथिदों। लोगोसे प्रमद बर' बिथाङा मिसलिया जानायनि लामायाव थांगासिनो दङ, बेनिखायनो बिथाङा गावनि सैथो आरो न्याय होनायखौ हमथानानै लाखिनांगोन, नङाब्ला बिथांखौबो गुबुन दैदेनगिरिफोरबायदि मिसलिया सोरखार होननानै रायजो राजाफ्रा बुंथिगोन होननानैबो बुंबावो बिथांमोनहा। उदालगुरि जिल्लानि लिसु बागान ओनसोलाव रड एक्सिडेन्ट जानानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। मुङा दैमालु बर', 17 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला कलाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय लिसु बागान ओनसोलनि मंगलदै भुटिया चां लामायाव जादों बे जाथाया। दैमालु बर'आ स्कुटिजों थांबाय थानायावनो ट्राकजों एक्सिडेन्ट जादों। बे जाथायखौ लानानै केस फाइल खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों कलाइगाव पुलिस थानानि अफिसियेला आरो नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि जाथाय जानायनि उनावनो ट्राक सालायग्राया खारखुमालांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दैमालु बर'आ भेरगावनि साखाथि पानिचालि गामिनि थागिबि। आजबेकिस्ताननि ताशकेन्टआव जानाय 2021 IWF वर्ल्ड वेट लिफ्टिं चेम्पियनशिपआव मणिपुरनि बिन्दिया रानी देवी बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। आजबेकिस्ताननि ताशकेन्टआव जाबाय थानाय बे बादायलायनायाव मणिपुरनि बिन्दिया रानी देवी बिथाङानो गिबिसिन जाय भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हादों। बिथांजोआ 55 केजि क्लिन एन्ड जार्क केटेगरियाव 114 केजि लिरथाय दैखांनानै बे सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। बे खौरांखौ स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियाया टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बन्दिपरा जिल्लायाव उदखारिनि गाग्लोबनायजों सानै पुलिसनि जिउ खहा। मुङा फारियै मोहम्मद सुल्तान आरो फायाज आहमद। सानैबो जम्मु एन्ड काश्मीर पुलिस डिपार्टमेन्टआव कनस्टेबलनि खामानि मावगासिनो दंमोन। बन्दिपरा जिल्लानि गुलशन चौक ओनसोलाव उदखारिफ्रा पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन। बेयावनो मोहम्मद सुल्तान आरो फायाज आहमद बिथाङा जोखोम जादोंमोन। उनाव देहा फाहामसालियाव बिथांमोनहा जोबथा हां लाहैदों। बिटिसिनि इएम घ्यानचाम दासखौ दाय गैया होननानै फोसावबाय कर्टआ, जायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों इएम घ्यानचाम दास बिथाङा। मख'नो गोनांदि इएम घ्यानचाम दासनि सायाव जिनाहारि खालामनो नाजानायनि केस होनाय जादोंमोन आरो बे केसआ कर्टआव सोलिगासिनो दंमोन। बेनि सायाव इएम बिथाङा फोरमायथिदों दि बिसायख'थिनि सिगां सिगां राजखान्थि दोलोआ सोलो खालामनानै दाय जाबसिननो नाजादोंमोन आरो जोबथेसालियाव सोदोंमोन। नाथाय गासैबो टेस्ट खालामनायाव नेगेटिभ ओंखारनायलाय बेलाव फैनो मोन्दोंमोन आरो कर्टआव बे केसआ सोलिगासिनो दंमोन। दा कर्टआ दाय गैया होननानै रोखा फोसावनानै होबाय। थार बिजिरनायनि थाखाय कर्टनिसिमबो साबायखर बावदों बिथां इएम घ्यानचाम दासआ। लोगोसे जाय आइजोआ केस होदोंमोन बे आइजोआबो घ्यानचाम दासखौ सिनाया होननानै सिमान लाबाय आरो जाय जायगानिफ्राय कमप्लेन फैदोंमोन बे जायगानिबो नंखाया, नाथाय पुलिसआ मोजाङै बिजिरालासेसो एरेस्ट खालामदोंमोन होननानै फोरमायथियो बिथां इएम घ्यानचाम दासआ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव केबिनेटआव माखासे थांखि लानाय जादों। सेथियाव दङ डाइरेक्टरेट अफ प्रिजनआव आइजो वार्डेननि पस्टनि थाखाय सोलोंथाइनि गोनांथिखौ सोलायनानै SSLC पास खालामनाय जाबाय। नैथियाव दङ माजुलि जाहाज जाब्रबथायजों जिउ गोमानाय नखरनि सासेनो सोरखारि साख्रि होनो थाखाय थांखि लाबाय। मुङा फारियै जिउ गोमानाय इन्द्रेश्वर बरानि बिसि रुपरेखा बरा सेनापति बिथांनो लखिमपुरनि किमिनाव सोरखारि साख्रि होबाय आरो जिउ गोमानाय परिस्मिता दास बिथांनि बिनानाव मधुमिता दासनो SCERTआव लेक्चारारनि साख्रि होबाय। थामथियाव दङ आसाम मिउनिसिपाल एक्ट 1956 नि सायाव एमेन्डमेन्ट एबा सोलाय सोल' खालामनो थांखि लादों। मेक्सिक'आव एक्सिडेन्टजों सा 54नि जिउ खहा। मेक्सिक'नि चियापासआव जादों बे दुखुनांथाव जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला सेन्ट्रेल आमेरिकानि माइग्रेन्ट सुबुंफोरा गासै सा 50नि बांसिना गंसे ट्राकजों थांगासिनो दंमोन। बेयावनो ट्राकआ बेलथायदों।
बे गिख्रंथाव जाथायजोंनो सा 54 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 105 जोखोम जादों। जोखोम जानाय सा 105नि मादाव सा 83 हौवाफोर आरो सा 22 आइजोफोर होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।